Hi guys, welcome back to JNB Vlog. Asa kami nonton nomor moजाङै दङ JNB Vlog नि जानानै नोंथांमोन गासैखौबो गिबियावनो बरायग्रोनाय जाजोबबाय जों दा नै सराइदेवआव खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालिया जोबथुमनायाव जों थांगासिनो दङ काजलगाव जिल्लानि जानानै जों दा नै काजलगाव ओंखाम जानो नागिरदों बिराद मोजां भिउ नै लासितनि फट' दं बेयाव लासित बरफुकननि mana Thailand magur. Thailand magur na? Oh. Muri hubani birat fैखायो guys nebe फख्रियाव ओरैबादि Thailand magur गिदिर दंखायो आरो ना मुरि होनानै होबानो नायनो हायो बिराद जाफैयो आरो बिराद गिदिर दं होननानै खिथादों नाथाय माखासे गिदिरथारा ओंखार फैया बेयाव मोनसे रिजर्ट जों बेयाव ओंखाम जानो नागिरदों लासित बरफुकननि ऑन व्हील धाबा एंड रेस्टुरेंट जों बेयाव ओंखाम जानो नागिरदों गाइस बरानि मास आरो भात ठीक আছে আর দরকমাতি ओंखाम जानो नागिरदों बेयाव कि खाबो बायदि मिला ना भात खाम आरो ना बालिजों ओंखामजों 250 ओइ रौफोरा फिसा जागोन बुंदो दे सेटल बनाबो बाकी कोने की खाय কি হেডি বনাবো আপনি এটো হেডি আপনি গ্রেভি হবো হেডি বনাই দিব পাৰো ता बागान बुसु ओंख्रिफोरा ना लाबा आरो साथामसोनि ना आसा नोंथांमोना ओंखाम जाबाय ना मा जादों नोंथांमोना आं बेलेग जादों जिबना बेलेग जादों आङो खुसिया आरो मागुर खुसियाजों मागुर आच्छा खोब मोजां मोनदों बेनि जिथुनिखि बेदर बा नानि रे ओंख्रिजों मा जाखो सौफैथ'वाखै आरो नासो ना मागुर मा होनो ना बारलि थिगानो दं गाइस जों दा ओंखाम जाखांबाय जोङो शिबसागराव थांगासिनो दङ सराइदेवआव खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालियाव जथुम्मायाव जों थांगासिनो दङ दा जों ओंखाम जाखांबाय आरो बारा जों गैलिया आरो 100 किल'मिटार जों मोनहैसिगोन गाइस नायलांबाय थाग्रो हानाय माने देखायबाय थानोसै नोंसोरनो फाइनालि जों दा मिटिं जानो गोनां जायगायाव मोनफैबाय केम्पआव थांगासिनो दङ डेलिगेट केम्पआव कार्बि आंलं जागोन ना दोनदो जायगाफोरखौ नायनानै दोनदो আমার স্থায়ী সভাপতি মনোরঞ্জন বসুমতারি প্রমুখে উপসভাপতি বাদল মুসাহারি প্রমুখে আমার উপসভাপতি ডাঙৰীয়াসকল আপোনাক সকলোৱে চিনি পোৱা নাই চাগে এপছুৰ কেন্দ্ৰীয় কমিটিৰ সভাপতি দীপেন বড়ো আৰু জোৰেৰে হাত চাপৰি মাৰক তেখেতক ইয়াত हान्दै मिलखौ मानगोनां BKWCनि चेयारमेन अनिल सारा बेखेवनानै होबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथां गाहाय नेहाथारि दामबर ब्रह्म बिथां बे बानजाय आफादनि आफादगिरि धर्मेश्वर कुंवर बिनोद बसुमतारी बिथां EM बर' कसारि वाइल्ड प्रटेक्शन काउन्सिल मावथि लोगो नोंथांमोन बयनिसिमबो आङो गिबियावनो 10थि बे जथुम्मानि दुलाराय बर' माहारिनि जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आंनि खुलुमनाय हामलायनायखौ आं बावबाय 10 बोसोराव 2024 निफ्राय 2024 सिम माहारिबादनि आदर्शजों हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय जि उद्देश्य थांखिजों UBPO आफादखौ दादोंमोन बेयो मोनसे नङा मोनसे दिनै थासारियाव जाफुंसार महर मोनदों होननानै आङो फोथायो आरो बेखायनो आङो UBPO आफादनि दैदेनगिरि आथिखालनि गोख्रों आफादगिरि मानगोनां
मनरन्जन बसुमतारी गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मखौ आं धन्यबाद बावदों आरो गायसनजेननाय आफादगिरि आथिखालनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो बै समनि आफादगिरि सिबिजाथाव बयजोंबो सिनायजानाय मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौ आङो दिनैनि बे थान्दै मेलनि गेजेरजों स्पेसियेल आङो धन्यबाद बावदों आरो अनिल बसुमतारी बै समनि गाहाय नेहाथारि बिथांखौबो आङो धन्यबाद बावदों मानगोनां थान्दै लोगो नोंथांमोन थान्दै मेलनि गेजेरजों गोबां जेंना जेंसि माखासे दाबि दावा सोलोंथाइ बिथिङाव सामाजिक बिथिङाव रांखान्थि बिथिङाव आरो जोंनि राव थुनलाइ हारिमु थांना थानायनि फोथांना लाखिनायनि बिथिङाव नोंथांमोना सावरायगोन लोगोसेनो राजखान्थियारि जोंनि जि अधिकार जोंनि राजनैतिक जि मोनसे मोनथाय बिनि सायावबो थारैनो नोंथांमोना गुवारै आरो गोथौयै सावरायगोन बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि 56 बोसोराव आगान होबाय आरो 56 बोसोरनि मोनसे ग्ल'रियास जार्नि थिग बेबायदिनो इउबिपिअ आफादा 2014 मायथाइयाव जोनोम मोननायनि उनाव दिनै 10 बोसोराव आगान होबाय बै समनि आरो आथिखालनि इउबिपिअनि प्राय दैदेनगिरियानो मिरुआवनो जा जिल्लायावनो जा बा दखरा पर्यायावनो जा बबेबा नङा बबेबा जिल्लानि आरो बबेबा नङा बबेबा समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बा दखरानि बा बारग' बिएलटिनि आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुमनि सोद्रोमाफोरानो दैदेनगिरिफोरानो आथिखालनि आरो आगुनि इउबिपिअनि दैदेनगिरि हिसाबै हाबा मावगासिनो दङ हाबा मावलांबाय दा बेखायनो माहारिबाद जि जातीयताबाद नेशनेलिज्म এই জাতীয়তাবাদৰ ক্ষেত্ৰত কোনো সন্দেহ কৰিব লগা কোনো বেলেগ চিন্তা কৰিব লগা কোনো আদৰ্শ নাই বুলি মোৰ মনে কয় আৰু জাতীয়তাবাদৰ আদৰ্শক লৈ পেলাই উপেন্দ্ৰমৰ বড়োফাৰ আদৰ্শক লৈ পেলাই আমি বড়োসকলে য'তে য'ত নাথাকক কিয় ই বেঙনাবাৰীতে থাকক ই গোলাঘাটত থাকক ধেমাজিয়াव থাক ধুবুৰীত থাকক ইয়াৰ লগত কোনো কথা নাই য'ত নাথাকক কিয় আমি बर' जाति हिसाबै बर' हारि हिसाबै खौसे थांना थानायनि जि मोनसे मोन्थोर बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै जानायनि जि मोनसे खावलायनायमोन बड'फानि सोमावसारनायजों जोङो बयबो सिनायलायबाय बर'फ्रा सिनायजाबाय बे जि मोन्थोरमोन बेखौ जोङो दिनैबो गोथाङै फोथांनानै दोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअनि साननाय हनाय मावनाय दांनाय जोंनि जिखिनि एजेन्डा आरो एक्शन पलिसि नीति डिसिसनाव मालाबाबो संघात गैया मोनसे समाव गुबुन गुबुन थासारियाव माखासे भुल बुजाबुजि जायाखै नङा जादोंमोन किन्तु सम बाबेननाय लोगो समा जेब्ला माने बाबेनलांबाय जोंनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंआ मजबुत जादों आरो मोनसे नङा मोनसे एजेन्डा इस्यु जातीय कजनि थाखायसो जोङो हाबा मावदों आरो बेखायनो बर' हारियाव गोबां आफाद दङ गोबां आफाद जोनोम जादों गोबां आफाद थैलांदों किन्तु जाय आफादफोरा जुजिनायनि गेजेरजों जाय आफादफोरा हारिनि गुबै जेंना जेंसि इस्युखौ लानानै सौसिदों जुजिदों नांथाबदों बे आफादासो थावरिनानै थादों दा बेखायनो माहारिबादनि जि मोनसे सान्थौ सानस्रिखौ लानानै इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशना खामानि मावदों मावलांनांगोन बिटिआर आगुनि बिटिएडि आरो कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि गासै बिथिंखौ लानानै इउबिपिअआ दिनैबो आवाज दैखांगासिनो दङ आरो बेखौ जोङो दैखांनांगोन बुजियो जेब्ला सरकारनि नीतिया
সরকারের নীতি বড় জনগোষ্ঠীর ফেভারত যেতিয়া হয় তেতিয়া আমি ওয়েলকাম করিছো মানে जों ওয়েলকাম খালামदों বরাयदों নীতিয়া পলিसिया जुदि जोंनि हेंथा जायोब्ला मावनो गोनां समाव जुदि मावाखैब्ला बिनि थाखाय जों आवाज दैखांगोन आरो बिनि थाखाय दैखांनांगोन गावनि सिनस्रियाव गसंनानै थानांगोन आरो बेखायनो गासै आसामावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादफोर दङ आनसलिक कमिटि दङ जों खामानि मावदों आरो जिखिनि जिल्लायाव दिनै UBPआ दाजादों नोंथांमोना दिनै बाहागो लाफैदों नोंथांमोनाबो खामानि मावदों एबसुर কিছুমান সময়সীমা থাকে কিছুমান বয়সৰ সময়সীমা থাকে ইয়াৰ পিছত আমি ছাত্ৰ সংগঠন কৰিব নোৱাৰো আমি সন্মানেৰে আমাৰ অধিৱেশনবিলাকত আমাৰ অধিবিলাক সলনি হয় UBPৰো সলনি হয় কিন্তু UBPও সংগঠনটো এনেকুৱা যে আমাৰ যুৱ প্ৰজন্মও তাত থাকিব পাৰে বয়স হলেও তাত থাকিব পাৰে তাত বয়সৰ বিশেষ তেনেকুৱা ব্যবধান নাই বা তেনেকুৱা ৰিজাৰ্ভেশ্যন নাই মোৰ এনেকুৱা ধাৰণা হয় আৰু ইয়াৰ কাৰণে সকলো শ্ৰেণীৰ লোক ইয়াতে আহিব পাৰে আলোচনা কৰিব পাৰে থাকিব পাৰে জীয়াই আছে যিখিনি স্কুলত থাংনাनै দङ बेखौ जों फोथांनानै लाखिनांगोन सिंगल टीचार जिरो टीचाराव डेट एपइन्टमेन्ट होनांगोन कुनु कारणाव मार्जार जाया बिनि थाखाय जों सरकारखौ मार्जारखौ फुल स्टप खालामनानै दोनदों आरो এই ক্ষেত্ৰত बर' সাহিত্য সভা আমাৰ গাर्जेन হয় एबसु आरो UBPও আমি একেলগে কাম কৰি আছো ইয়াত আমাৰ কোনো সন্দেহ নাই আৰু ইয়াৰ बाथ्रा आं बुंनो सानाखै नोंथांमोना गोबां बाथ्रा रायलायनो गोनां दङ सोलोंथाइखौ लानानै गोबां खोथा सावरायबावनांगौ दङ डेलिगेटआव नोंथांमोना सावरायगोन आरो जत जत बर' माध्यমৰ বিদ্যালয় নাই অসমীয়া মাধ্যম ইংৰাজী মাধ্যমত পঢ়ি আছে আমি গুণগত ভাল শিক্ষা আমি আনিব লাগিব মানৱ সম্পদ গঢ় দিব লাগিব आरो जोङो सेरखाय बेरखाय जानानै माखासे जायगायाव दङ बे मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय जोङो जुदि गावनो बेबस्था लायाबा रावबो जोंखौ बेबस्था खालामनानै होनाय नङा दा बेखायनो रांखान्थि दिगाव जिखिनि काउन्सिला अनसुंथाइ होनो हायो सोलोंथाइनि माखासे अनसुंथाइनि थाखाय मिनिस्टार बसुमतारी मानगोनां चिफ आरो डिपार्टमेन्टनि EM दानि आथिखालनि चेयारमेन अनिल बसुमतारी बिथांमोननि नेतृत्वआव माखासे अनसुंथाइखौ होआखै नङा होदों किन्तु 13-14 कोटि थाखाया जेबो नङा बे जाबाय मोनसे मिनिमाम ग्रान्ट इन एड आरो बे रांजों मैक्सिमाम लेभेलनि जौगानायनि सिमांखौ परिकल्पना खालायोब्लाबो जों मालाबाबो बेखौ हास'जोबा कारण आथिखालाव नोङो जौगानायनि खामानि मावनो थांनायाव रां रुफाया जथेस्थ माने जोंनो मोजां मजबुत बाजेट जोंनो गोनां जायो दा बेखायनो जोंनि रांखान्थि जौगानायनि बिथिङाव जोंनि युथफोरखौ मजबुत खालामनायनि बिथिङाव UBPआ जेरैबायदि हाबाफारिफोरखौ लादों रनसायदों आङो खावलायो बिथांमोननि हाबाफारिफोरा मोजाङै जाफुंसारथों हारिनि स्वार्थनि थाखाय एक बिन्दुबो जोङो रिजार्भेशन लाखियाबासिनो कमन इश्यू कमन एजेन्डायाव एबसु आरो UBPआव ज' हाबा मावलांनायनि थाखाय जोङो गोसोखौ थिग खालामनानै लागोन आरो मिरु आफादा एजेन्डाखौ तयार खालामनानै जिल्ला आरो दखरा लेभेलाव दैथायहरगोन बेखिनि जे बर' हारिया दिनै जि अबस्थायाव सफैदों जोंनि शहीदनि बिनिमयाव जोंनि दैदेनगिरिफोरनि मेंनो रोङै हाबा मावनायनि बिनिमयाव आरो फैबाय थानाय समाव जोंनि आद्रा थानाय जेंनाखौ जोङो गोख्रैनो सुस्रांनानै हारिनि स्वार्थखौ फुरा खालामनो हागोन बे मिजिं आरो आसा आरो आत्मविश्वासखौ लानानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि